दिनै जों बुंदों बिटिआर एकर्डआ मुङावल' जानानै दङ, जाफुंनायनि आगानसेबो आवगायाखै। रायजो राजानि गेजेराव जनगणनि गेजेराव जों फैदों बिटिआर एकर्डनि दफाफ्रा बेसेबां जाफुंदों। सेन्ट्रेल सरकारा स्टेट सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेसेबां मावफुंदों, नंगौआ मा, सैथोआ मा? जोंहा एकर्डआव दङमोन फ्लाइअभार एट रेलवे क्रसिं एट गरेस्वर टंला एन्ड उदालगुरि। बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै बे टंला सोहोराव जोङो मोनसे रेलवे ट्रेकआव गसंनानै बुंदों, नोंथांमोना बुंनो हागोन ना टंलायाव रेलवे क्रसिं फ्लाइअभार दङ? नोंथांमोना बुंनो हागोन ना? इन्स्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट एट टंला, नोंथांमोना बेबायदि इन्स्टिट्युटखौ टंलायाव नुदोंना? जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजोजों थानानै जोङो दिन्थिगोन बे बिटिआर एकर्डनि दफाफोरा लिरनाया जेरै दोङो बिदिनो दोङो। बेवहाय जानो गोनां एमेन्डमेन्टखौ जायखौ नुनानै गोबां दिनै नोंथांमोना बेखौहाय भइस रेज खालामनो नाजादों, मा बुंगोन? दिनै आंनि आखायाव दङ बिटिआर एकर्डनि मोनसे दफानि लेखा। दिनै जोङो ग्राउन्ड जिर' रिपर्ट, थारैनो गमामायैनो बिटिआर गभार्नमेन्टआ सेन्ट्रेल सरकारा स्टेट सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेसेबां मावफुंदों, नंगौआ मा, सैथोआ मा? बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै बे टंला सोहोराव जोङो मोनसे रेलवे ट्रेकआव गसंनानै बुंदों, जोंहा एकर्डआव दङमोन फ्लाइअभार एट रेलवे क्रसिं एट गरेस्वर टंला एन्ड उदालगुरि। दिनै जोङो दङ टंलायाव। नोंथांमोना बुंनो हागोन ना टंलायाव रेलवे क्रसिं फ्लाइअभार दङ? नोंथांमोना बुंनो हागोन ना? हाया। आरो नोंथांमोना नुगोन एकर्डआव दङ जे नोंथांमोना नुदोंना मालाबा इन्स्टिट्युट अफ चाइल्डहुड मेनेजमेन्ट एट टंला, नोंथांमोना बेबायदि इन्स्टिट्युटखौ टंलायाव नुदोंना? नुवाखै। अब्ला दिनै जिर' ग्राउन्ड रिपर्टआव रायजो राजानि गेजेराव जनगणनि गेजेराव जों फैदों बिटिआर एकर्डनि दफाफ्रा बेसेबां जाफुंदों। बेल' नङा, दङ नै गोबां दं, उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल सेन्ट्रेल इउनिभारसिटि, बरमा नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि। जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजोजों थानानै जोङो दिन्थिगोन जे बे बिटिआर एकर्डनि दफाफोरा लिरनाया जेरै दोङो बिदिनो दोङो, बेयाव लोर सोर जायाखै, जेबो जाफुंनायनि जेबो इमप्लिमेन्टेसननि जेबो बेयाव सोलाय सोल' जायाखै। बेनिखायनो दिनै जों बुंदों बिटिआर एकर्डआ मुङावल' जानानै दङ, जाफुंनायनि आगानसेबो आवगायाखै होननानै जों नैबे लेखाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हायो। थेंक इउ।